खुलुमबाय बरायहरबाय नोंथांमोनखौ गासिबो आंनि मोनसे गोदान भिडिअ बे भिडिअ जोबोद स्पेशल होननानै आं सानो मानोना जोंनि गेजेराव ओरैबायदि माखासे थासारि जाय थासारिया गोदो गोदाय राजा जोहोलावजोमोननि दिननिफ्रायनो बै जोंनि गेजेराव बे थासारिया जोबनो थाङाखै बेबायदिनो जोंनि गेजेराव मोनसे बिदिन्थि होननानै जों बुंनो हायो बिथां एमजे आदा इउटुबार बिथांखौ दिनै ओरैबायदि गिदिर थासारियाव खोख्लैना दोनबाय गावनो गावनि हारिखौ एनिथिं आदा बिथाङा गावनो गावनि हारिखौ जोबोद अनसायदोंमोन नाथाय गावनि हारिनि सुबुंफोरा जे बेबायदि खालामगोन गावनि हारिनि सुबुंफोरा जे बेबायदि खालामगोन बिथाङाबो सानाखैमोन नाथाय दिनै बिथाङा गावनि हारिखौ जोबोद दुखु फोरमायदों मानोना गावनि हारियानो गावनि मानसिखौनो जुदि बेबायदि मेगनजों नायोब्ला अब्ला जोंनि हारिया बोरै दावखोनो जोंनि हारिया बोरै मोनसे गेरेमसा हारि दानो बेनो जोंनि बिदिन्थि होननानै जों सानो गोबां इउटुबारफोर दं गुबुन हारिनि नाथाय जोंनि हारिनि गेजेराव गोबां केस सोलिनाय जों नुबोबाय दिनैसिमहालागै नाथाय जोंनि गेजेराव इउटुबार गिदिर जानाया जोंनि बर' हारियाव इउटुबार गिदिर जानाया बेसे दिन जादों बेखौ जों साननो हायो आरो जों बुंनो हायो मा समनिफ्राय जोंनि गेजेराव इउटुबार सफैजेनदों आरो मा समनिफ्राय जोंनि गेजेराव ससियेल मिडिया फैजेननाय बेफोरखौबो जों बुंनो हायो नाथाय जोंनि बेफोरबायदि सानस' हायै बुजिस' हायैनि थाखायनो जोंनो गावजोंनो एना एनि गावजोंनो बुलाय सुलाय गावजोंनो सोथोर बेनो जोंनि बयनिख्रुइबो गिदिर गोरोन्थि जागासिनो दं लोगोफोर जों दावखोनोब्ला जों जौगानोब्ला जेब्लाबो जों खौसेथि थानांगोन जेब्लाबो जों खौसेथि थानांगोन अब्लासो जों गोजौआव दावखोनो हागोन हारसिं गावजों गाव एना एनि गावजों गाव बुलाय सोलाय गावजों गाव केस होलायनाय गावजों गाव एना एनि जाथारोब्ला नोंथांमोना जोंनि हारिया बोरै दावखोनो हानो लोगोफोर बेखौ जों साननांगोन बेखौ जोंनि बयबो बिमा बिफा बयबो न'खरनि गामिनि रायजो राजा सारा बुहुमाव जेसेबां बर' दं बयबो खौसेथि थानानै खौसेयैनो जोंनि बर'नि फिसाखौ जों मोजाङै गोजौआव दिखोनांगौ सोरबा गिदिर मानसि जानो नागिरदोंब्ला बेखौ गोजौआव दिखोहरनांगौ सोरबा जुदि गाहायाव गोग्लैदोंब्ला बै मानसिखौ गोजौआव दिखोनो जों नाजानांगोन अब्लासो जोंनि हारिया हारि महरै थांनानै थागोन रायजो राजा नोंथांमोन नङाबा जों सानसे बेलासे जोंनि बे हारिया बयजोंबो मुगै जागोन आरो जागासिनो दं बेबादि थासारिया जोंनि गेजेराव फैबाय थागोन जोबनाय नङा जेब्लासिमहालागै जों खौसेथि जाया जेब्लासिमहालागै जों खौसेथि जानो हाया अब्लासिमहालागै लोगोफोर एनिथिं आदा बिथाङा दिनै हिन्दी भिडिअ बानायनो हमबाय मानोना बिथाङा ओरैबायदि थासारियाव दा गोलैना दंना बिथांनि गोसोआसो मिन्थियो केस होजादों बिथाङा एसे प्रब्लेमनि थाखायनो बिथाङा केस होजानो हमदों आरोना जोबोद दुखुनि खोथा जोबोद गाज्रि जादों बिथांनिसिम नोंथांमोना बयबो बेबायदि खामानिखौ मावालासै नाथाय एनिथिं आदा बिथाङा गावनो बुंदों आरोना भिडिअनि जोहै बुंदों गावनो फट' रिभिल खालामदोंमोन गावनि भिडिअ'आव बै फट' रिभिल खालामनायावनो बेजों लोगोसेनो बेनि गावनि आंगो एक्स गार्लफ्रेन्डजों लोगोसेनो माने बिथाङाबो बिथांनि लोगोफोरनि फट'खौ होफानायखाय बिथांनि लोगोफोर माने बर' लिरगिरि बिथांमोना होदों होननानै बिथाङा फोरमायदों नाथाय निमाहा बिनायावबो जुदि निमाहा होआबा जेसेखि गियानि सुबुङानो जाया मानो बियो मोनसे नङा मोनसे गोरोन्थि मावखायो सासे जेसेखि मोजां सुबुं गोरोन्थि मावनायखौ मिन्थिनानैबो जुदि गले गोरोन्थि मावबाय थायोब्ला निमाहा होसेयावबो जुदि गले गोरोन्थि मावबाय थायोब्ला बियो बिनि भुल जागोन लोगो नोंथांमोन बेखायनो खनसे खननैखौ निमाहा होजायो नाथाय गोबां गोरोन्थिखौ मावबाय थायोबा बै मानसिखौ निमाहा होजाया
रायजो राजा नोंथांमोन आरो गोरोन्थि निमाहा होनायानो जोंनि गुबै गिबिसिन थानांगोन आरो जों जेब्लाबो मालायनि गुबुननि जौगानायखौ जों मेगन सानाङा जों बर' जितिया जों बर' फिसाखौ जौगाथों जौगानो हो जौगालांबाय थाथों होननानै जों बेखौ फोरमायनांगौ आरोना जों जेब्लाबो जौगानायखौ जोंनि बर' हारिखौ जौगानायखौ जोंनि बर' हारिनि सुबुंफोरखौ जौगासारनायखौ जों लुबैयो जेब्लाबो जों जोंनि बर' हारिखौ गाहायाव थानायखौ लुबैया बेखायनो रायजो राजा नोंथांमोन जेसे हायो बे भिडिअखौ शेयार खालाम जेसे हायो बे भिडिअखौ गुबुननिसिम हर न'खरनि परियाल जेसे हायो शेयार खालाम रायजो राजा नोंथांमोन जों जेब्लाबो खौसेथि थानांगोन जों जेब्लाबो खौसेथियै थानानै खौसेथियैनो खामानि मावनांगोन जों जेब्लाबो गुबुननि जौगानायखौ मेगन सानो नाङा खुलुमबाय।